Ayo bang. खुलुमबाय लोगोफोर जोंनि गामि खाथियाव मैदेर फैदों ओमफ्राय बे मैदेरखौ नायनो थांनो नागिरदों लोगोफोरा दहायनो मोनहैजोब्बाय ओमफ्राय आं दासो ओंखारदों माने दासो सोलाबदों खामानि दंमोन नालाय एसे मावनानै दा आं नायनो थांनो नागिरदों हायोबा नोंथांमोननो देखायनो नाजासिगोन खाथियावथ' थांनो हागोन ना मिथिया गाथारनाक ना फालो होनदों ओरैनो 50-50तासो बिदि होनदों आरो ना ओमफ्राय दा बेखौ नायनो ओंखारबोदों आरो ना लोगोफोर देखायलांबाय थानोसै हानायमानि नोंथांमोननोबो देखायनो नाजानोसै थ' थांग्रोनोसै मा जायो होसोबाय बेस दिँदै छ त अनि पुरा मैदेरा ओमफ्राय इनि मानसिया गासिबो इउटुबारानो जाजोब्बाय आरो सब इउटुबार जमा जाजोब्बाय एकदमबारे कैसा लगा मेरा मजाक माथो बासलांलाय ओइ नै मासे लास्ट Sarwana lagi. Mau pacaran aku Literally sih. कौन है ये लोग कहाँ से आते हैं YouTuber apa ya? Hah? YouTuber. Ama konya sih. Serbo. Saya sih itu. मैदेर नायनानै एकदम मोनालायबाय जोङो नै मैदेर नायग्राफ्रा मोना जासे नायबाय दिनै